आसामाव थानाय गासै मोन 14 जिखिनि सिडिउल ट्राइब कमिउनिटि दङ एसटि प्लेन्स गासैबो ज' लोगो नांनानै गासै 21टा ट्राइबेल अर्गानाइजेशनफोरनि आफाद दङ आरो ट्राइबेल संघ दुलाराय बर' फरायसा आफाद मिसिं राभा टिवा लोगो नांनानै मोनसे कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम बे मोनसे आफाद दङ आरो बिनि गेजेरजोंनो आसामाव थानाय गासै ट्राइबेलफोरनि सेफ्टि सिकिउरिटि जोंनि कन्स्टिटिउसनेल जि राइट्स दङ बेखौ लानानै भारत सरकारजों आसाम सरकारजों जोङो गुबुन गुबुन समाव सावरायबोदों लोगो हमबोदों आरो नैबे 6 कमिउनिटि जि सिडिउलिं जि इस्यु बेखौ लानानैबो CC2नि गेजेरजोंनो आसाम सरकार भारत सरकारनो जेब्ला प्रयोजन जादों जोङो डेलिगेशन टीम थांनानै रायलायनाय जादों दा CC2नि गेजेरजों नैबे थांनाय सप्ता खनसेनि सिगां आसामाव ग्रुप अफ मिनिस्टार जि दाजानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिनि चेयारमेन बाकी मेम्बार्सफोर दङ दा बे ग्रुप अफ मिनिस्टारा होम मिनिस्टार अमित शाहया डाइरेक्शन हरनाय बायदियै जे उइदिन 1 मान्थ सिडिउलिं इस्युखौ लानानै रिकमेन्डेशन होनो थाखाय खावलायदों आरो बिनि सायाव ट्राइबेल संघ आरो CC2आ जोङो गोथौयै सावरायदों आरो खोब इनडेप्थ जोङो बिनि प्र'स एन्ड कन्स गासैखौबो सावरायनायनि उनाव जोङो मोनसे डिसिसनाव फैदों जे उइदाउट एफेक्टिं प्रेजेन्ट माने सिडिउल ट्राइब प्लेन्स माने हायेनाव थानाय गासैबो ट्राइबेलफोरखौ कुनु कारनाव पलिटिकेलि ससियेलि इकनमिकेलि एजुकेशनेलि आरो गासैबो बिथिङाव कन्स्टिटिउसनेलि जोंखौ एफेक्ट खालायाबासिनो गोदानै मोनद' हारिखौ जेरैबायदि आसाम सरकारा बा भारत सरकारा ST होनो नागिरदों बेयाव जोङो स्पष्टयै बुंदों जोंखौ जाहाथे जेबो माने कुनु कारनावनो जोंखौ हेम्पार खालामा बा एफेक्ट खालाया आरो बिथांमोननि थाखाय आलादा जुदि कोटा आलादा एरेन्जमेन्ट आलादा माने नोङो सेफ्टि सिकिउरिटि बा प्रटेक्शन होनानै जुदि बिथांमोनखौ निउ बानायोबा ST आदार्स बानायोबा जोंहा बे बेलायाव बुंनो गोनां गैया जों बुंदों मा जे जोंनि 10% जि रिजार्भेशन दङ 2001 सननि जि सेन्सास बायदियै मोनबा कमिउनिटिया बेयाव माने ST हिसाबै इनक्लुड जादों जोंनिनो बिदा फंबाय माने ट्राइबेल कमिउनिटिनि दा बेखायनो जोङो बुंदों जे 10%आ जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा वेरेस बेखौ माने 4% बारायनानै बा 5% बारायनानै 15% एक्जिस्टिं ट्राइबेलनि रिजार्भेशनखौ बारायनांगौ होननानै बुंदों आरो नैबे मोनद' हारिनि सिडिउलिं इस्युनि सायाव जों स्पष्ट बुंदों जे जायफोर जौगानाय हारि जायफोर लार्ज माने स्केलाव पपुलेसन थानाय कमिउनिटि आरो जायफोरनि केरेक्टार्सफ्रा माने रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया रिजेक्ट खालामदों बे गासैखौबो नोजोराव लाखिनानै गभर्नमेन्टआ एक्जिस्टिं STया कुनु खहा जायाबासिनो बा कुनु हेम्पार खालामाबासिनो बा जोंनि माने जिखिनि पलिटिकेल ससियेल आरो कन्स्टिटिउसनेल राइट्स दङ बेयाव जेबो इम्पेक्ट खालामाबासिनो बिथांमोना मा रिकमेन्डेशन होयो जोंनि बिनि सायाव बुंनो गोनां गैया दा बेखायनो जों कनफ्लिक्टबो लुबैयाखै जे सिडिउलिं इस्युखौ लानानै सोरबा सावताल आदिबासि बा नोङो कच राजबंशी बा मरान मटक राय आहमजों जों कनफ्लिक्ट लुबैयाखै खारन बेबायदि कनफ्लिक्ट जायोबा ससाइटियाव बिराद मेजर डेमेज जायो आरो कनफ्लिक्टजों रावबो हारिया थांना थानो हाया दा बिथांमोनाबो जास्टिस मोनथों बिथांमोना बिथांमोननि अधिकारखौ मोनथों खिन्थु बे अधिकार मोननो थांनायाव एक्जिस्टिं STनि माने जि माने राइट्स दङ राइट्स एन्ड प्रिभिलेज दङ बे कुनु कारनाव खहा जानाङा जोंनि रिजार्भेशन कोटायाव कुनु हेम्पार जानाङा इम्पेक्ट जानाङा बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुंदों मानो होनना बुङोब्ला जोंहा 6 सिडिउल काउन्सिल दङ आथिखालाव BTR ओरै कार्बि आंलं माने डिमा हासाव फारसेथिं अट'नमास काउन्सिल दिनै बर' कसारि दाजाबाय राभा टिवा मिसिं देउरि सनवाल कसारि टेङाल कसारि गोबां दङ बे काउन्सिलफोराव जोंनि राइट्स आरो प्रिभिलेजआ मा जागोन बे काउन्सिलाव जोंहा जिफोर सिट दङ बेखौ जों गेलेनो हागोन ना हाया दा बेखायनो जों कनफ्लिक्ट लुबैयाखै आरो बिथांमोनाबो दिनै जोंखौ गोरोन्थि बुजियाखै बिथांमोनाबो माने जोंखौ एफेक्ट खालामनानै बा जोंखौ माने इम्पेक्ट खालामनानै जाजानायखौ बिथांमोनाबो लुबैयाखै बे बाथ्राखौ ग्रुप अफ मिनिस्टाराबो स्पष्टयै बुजायदों जे ट्राइबेलफोराबो कनफ्लिक्ट लुबैयाखै आरो दिनै सिडिउलिंआव जायफोर 6 कमिउनिटिनि बाथ्रा बुंदों बिथांमोनाबो कनफ्लिक्ट लुबैयाखै आरो बेयाव
कनफ्लिक्ट जिहेतु लुबैयाखै रावनिबो अधिकारखौ रावबो खर्ब खालामनानै माने लानाय आरो जानाय बे बाथ्राखौ रावबो लुबैयाखै दा बेखायनो बे बाथ्राया स्पष्ट दङ इन्डाइजिनियास माने लयार एस'सिएशन अफ इन्डिया होननानै जाय माने आफाद दङ बिथांमोना नाथाय खिन्थु नैबे मोनद' कमिउनिटिखौ माने एसटि खालामनायखौ बिथांमोना लुगैयाखै दा बिथांमोना बुंदों डिस्ट्रय खालामनाङा जिखिनि एसटि दङ बेखौ डिस्ट्रय खालामनाङा बे गुबुन गुबुन आफादा गावबा गाव मदखौ अपिनियनखौ होनो हायो आरो बयहाबो आफाद हिसाबै निजेस्व मतामत होनो हानाय बयहाबो अधिकार दङ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ बा TMPK राभा अल राभा स्टुडेन्ट इउनियन बा टिवा स्टुडेन्ट इउनियन जिखिनि दङ जोङो गोथौयै रायलायदों जे गोबां सम जोङो बादा होबोबाय आरो बादा होबोनायनि गेजेरजों RGIआबो माने रिजेक्ट खालामबाय रिजेक्ट बेनिखायनो खालामदों जों बादा होदों बेनिखायनो रिजेक्ट खालामदों बेबायदि नङा बिथांमोना माखासे जिखिनि ट्राइबेलनि केरेक्टारिस्टिक्सफोर नांगौ बे गैया दा बादा होयोब्ला कनफ्लिक्ट जायो दा बेखायनो जों बुंदों जे जोंनि माने जिखिनि कटा जोंनि रिजार्भेसन बेयाव जोंखौ जुदि खहा खालायाबा जोंहा बुंनो गोनां गैया दा बेखायनो दिनै देशआव गोबां गोदान गोदान पलिसि फैयो गोदान गोदान माने निति फैयो बे नितिफोरनि गेजेराव रावबो कमिउनिटिखौ रावबो खहा खालायाबासिनो खालायोबा बे नितिफोरनि गेजेराव बुंनो गोनां जोंहा थाया दा बेखायनो बे बाथ्राखौ लानानै सोर मा बुङो बे बिथांमोननि खोथा बर'निफ्रायनो गोबां गैया खिन्थु जोंनि बाथ्राया स्पष्ट आसामाव जेसेबां ट्राइबेल माने अर्गेनाइजेसन दङ जोङो स्पष्ट मत होदों जे जोंनि कटा रिजार्भेसन जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेजाव बा जोंनि पलिटिकेल राइट्सआव जेबो हेम्पार गैयाबासिनो माने बिथांमोनखौ बबे लामाजों मा डिसिसन होयो बे बिथांमोननि बाथ्रा बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुंदों बिटिआर सान्ति सुक्तिनि गेजेरजों जेफोर दफाफोरा बेयाव लिरजानाय दंमोन जे बर' मिडियामनि थाखाय डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज आरो बिटिआरआव थानाय बर' मिडियाम आरो गुबुन मिडियामनि स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बिटिआरनि बायजोआव बर' मिडियाम स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय बर' रावाव अफिसियेल लेंगुवेज दिनै अधिघोषणा जानो थांगासिनो दङ आरो गासैबो इडुकेसन रिलेटेड दिनै माने गोबां माने टिचारफ्रा ड्रप आउट जाबाय गोबां भेन्सार स्कुलफ्रा सरकारि जायाखै गोबां माने कलेजाव दिनै पस्ट क्रिएसननि प्रयोजन दङ गोबां स्कुलाव दिनै टिचार्स गैया दिनै टेट रिक्रुइटमेन्टआ माने बिटिआरआव जायाखै आसामाव जादों बेयावबो कमप्लिट जायाखै आरो बिनि बादैबो माखासे गोबां जेंनाफोर दङ जे जेंनाफोरखौ लानानै जोङो आसामनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि कमिशनार सेक्रेटारि प्रितम शइकिया प्रिन्सिपाल सेक्रेटारि बि कल्यान चक्रवर्ती आरो ओरै नोङो सेबानि चेयारमेन RC जैन आरो लोगोसे बर' डाइरेक्टरेटनि डाइरेक्टर ममता हजाय ओरै हायार इडुकेसन एलिमेन्टारि सेकेन्डारि इडुकेसननि अल डाइरेक्टर्स माने कमप्लिट फुल टिम इडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर लेभेल आरो कमिशनार सेक्रेटारि लेभेल बेयाव गासिबो दंजोबोमोन आरो एराउन्ड 18 पइन्ट्स बाइपार्टाइट टकनि गेजेरजों बेयाव डिसकासन जादों आरो गासिबो माने 1 डजननिबो बारा पइन्ट्सखौ मावफुंनायनि जिखिनि कमप्लिट प्रसेस बियो जोब्बाय होननानै बुंदों आरो आधा जिखिनि दङ उइथिन 15 to 20 डेजनि गेजेराव बिनि आपडेटखौ मोनगोन बेनि गेजेराव नैबेखौ बुंनो हायो नामा जे बर'नि जेसेबांखिनि भेन्सार फरायसालिफोर दं बेफोर थारमाने दायो सरकारि माने बा प्राइभेट जाना फैगोन मैया बे जि प्रभिन्सियेलाइजेसन माने जि कमिटि जि दानानै होबाय RC जैननि चेयारमेनशिपआव बेनि जि मेल मैया जिरायदों आरो बे जिरायनायनि गेजेरजों गासिबो डाइरेक्टर एलिमेन्टारि हायार आरो सेकेन्डारि इडुकेसन आरो बिटिआरनि जि डाइरेक्टर अफ इडुकेसन बिथांमोनखौ इन्सट्राक्सन होदों जे उइथिन सर्ट पिरियड अफ टाइम जेसेबां भेन्सार इन्स्टिटिउसन दङ गासैबो लिस्ट कालेक्ट खालामनांगौ आरो बिनि गेजेरजों बिनि जि प्रसेस प्रक्रियाखौ आरम्भ खालामनाय जागोन दा बेखायनो मैयानि जि डिसकासन बेयो मोनसे फ्रुइटफुल डिसकासन आरो बे डिसकासननि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' हारिया बा गुबुन गुबुन मिडियामनि स्कुल इन्स्टिटिउसनफ्राबो गिदिर मोनसे फिथाइ मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो बे खामानिया कन्टिनिउ जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लानानै जोङो कन्टिनिउआसलि जोङो सरकारखौ प्रेसार होगोन आरो डिसकास खालामगोन